खुलुमबाय फार्स्ट नोंथांखौ आङो जोंनि बे आर'नाइ खौरां चेनेलाव आं नोंथांखौ बरायना लाग्रोयो आरो बेजों लोगोसे आथिखालनि मुगा जिखिनि सोलिबाय थादों नैबे मोनसे इलेक्शननि मोनसे ढौ फैबाय थानाय थिग बेबायदिनो आं दिनै नोंथांखौ फिन जोंनि बे आर'नाइ खौराङाव दिनै नोंथांखौ लेंहरनानै बे माखासे मोगा मोगि लानो होननानै आं दिनै नोंथांनिफ्राय आं माखासे बाथ्रा मिथिनो नागिरदों बे समाव आं फार्स्टलि नोंथांखौ आं खावलायो नोंथांनि माखासे नोंनि आइडेन्टिफिकेसनखौ आं खावलायग्रो आंनि खुलुमबाय नोंथांनि चेनेलनि साफ्रोमबो मावथि बिथांमोनखौ साबायखर थाबाय आंनि मुङा कास्टम बसुमतारी आं इउथ बिपिएफनि भाइस प्रेसिडेन्ट बेजों लोगोसे दायो जों नुदों माखासे ससियेल मिडियायावहाय थिग बेबायदिनो इलेक्शन बोथोरा खाथिनिफ्राय खाथि जाबोगासिनो दङ थिग बेबायदिनो दिनै गायनाय फुनाय सिजोनाबो सोलिबाय थादों अब्लाबो दिनै गासैबो पलिटिकेल एंगलफ्रा रावबो जिरायालासेनो मेङा जासेनो गावबा गाव पलिटिकेलनि थाखाय केरियारनि थाखाय गासैबो माने गोसो होनानै मावनायखौ जों नुनो मोनदों बेनि बेलायाव मा बुंनो नोंथां जोङो जिहेतु बिसायख'थिया खाथियावनो बिटिसि इलेक्शना सेप्तेम्बराव जागोन आरो जोंहा बिपिएफ राजखान्थि दोलो हिसाबै जोङो पावाराव फैफिननो थाखाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ सिट खालामफिननो थाखाय जोंनि दैदेनगिरि आरो रायजो राजा खावलायनाय बायदियै आरो रायजो राजाया जेरै जोंनो मदद होगासिनो दङ जोंनि दैदेनगिरि बिथांमोनहा सान हर खामानि मावगासिनो दङ बिटिसिआव सान्थि प्रतिष्ठा खालामनो आरो बिटिसिखौ जौगाहोनो आरो बिटिसि ओनसोलाव रायजो जानाय गुबुन गुबुन हारि माहारि बिथांमोनखौ लानानै खौसे आवगायनो थाखाय बिपिएफ दोलोआ जुजिगासिनो दङ आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बेनि थाखाय खामानि मावगासिनो दं After all, I would like to ask you questions related that you were once upon a time, you are the leader of the APSU, right? You were leading the APSU union students. So therefore, now we can see you are involved in the political. Not only you, we can see many great leaders are involved in the political. So what will be the Bodo community society people? Because once upon a time, all the Bodo people were first in the APSU. Like you are the one of the APSU. What would you like to explain for this? No, APSU is not longer for everyone. Somebody they went and they joined in APSU for 2 years, for 5 years, and I joined and I also work at APSU. So therefore, after retirement from APSU, I joined in BPF, and now I am working at BPF. But in our BPF, Robiram Najari, ex-president APSU, he is in BPF, and ex-general secretary Emmanuel Sar and Lum Sao, they are in our BPF. So therefore, for everyone, those who are involving with APSU, APSU is not longer for everyone. So APSU is a voluntary organization for the community. So therefore, I went and I joined at APSU and I work APSU for some years. But what about your dreams? Is it all the APSU's ex-workers? Is it your dreams has been fulfilled? No. Being a human being and being a custom Bosumotari, and we follow Upendranath Brahma, his ideology, and our main objective is what? Our main objective is to make peace in our area and make development and social work. Social work means what? Helping people, those who need hand. So therefore now I am working at BPF. BPF is just my platform name. But what I am working for human being, for the good of human being. At APSU also, when I was at APSU, I was working social work, helping student. Now also, just organization or party name is different. But main objective is what? Helping for human being. We are doing social work. So now also, being a youth worker, we are talking with Hagrama Mohilari Sir. We like to request Hagrama Mohilari Sir, and he also already adopted resolution. After forming government, he would like to bring 100 crore per year for the youth employment. He would like to bring per year annual fund 100 crore for whom? For youth. So therefore, being a youth worker, I am also still working as a social work, helping young generation and connecting our leaders with those who are young generation. Sorry to interrupt you, but the present states, all the public, all the villages peoples, they used to say that once upon a time, when there was a APSU,
all the publicity for the public. It was very good for the public. Whenever something problem happened in the villages, APSU were controlling all the people for the unity. But as of now, the present stage, there is no one to stop, no one's to what the matter has been going on in the society. No one's to collaborate with them. So, what is your opinion for this? No, now present APSU under the leadership of Dipen Boro is not same APSU like during Bodofa Upinonath Bromo APSU. It's not a same because few days back you have seen lots of people they did protest in Port Borjora because of that land issue. But that time APSU leader Dipen Boro, he never made any statement regarding that land issue. But main objective of APSU is what? To protect land. But now they are diverting from the main issue. Now main issue they are diverting. Now present APSU and the earlier APSU, there are huge difference. Now present APSU under the leadership of Dipen Boro, they are going totally UPPL. They are working for UPPL. What is the reason behind it? No, is depend their leadership motive. Maybe you ask to Dipen Boro, he's no better But than. my question is this was the dream of the Upinonath Bromo? No, What was his dream? no. Man, Upinonath Brahma, live and let live. Geo Orginedo, you also live. Bodo community also live and live, and that other community, you also give them to give opportunity to live and let live. But my question is this: you was also the once upon a time you were the leader of the APSU. So still you have the blood set, you have the blood related for the Bodo nations, right? So as you are the blood nations for the Bodo community, so still, what would you like to reference? Being you are the ex-worker of the APSU. No, my still earlier when I was working at APSU, that time also I am working for social work. I am helping student. I am helping young generation, and my main motive was when I was in APSU. That time also I am working for human being. I am working for downtrodden community, but still I am being a BPF workers. I am still working for downtrodden community. I am still working for young generation. So therefore, several times we talk with Hagrama Mohilar sir. We requested Hagrama Mohilar sir, after forming government, he would like to bring 100 crore per year for the young generation. Still, my objective, my aim is work for human being, work for downtrodden community, make our place better place for the human being. Last India नोंथां खालामनो सानबावो बेजों लोगोसे दिनै माखासे गावजों गावहाय हाब्रु सारलायनायखौ जों नुनो मोनदों थिग बेबायदिनो दिनै नोंथाङाबो सानसे समावहाय आबसुनि मावथिगिरिमोन बै समाव नोंथांमोना गोबां खर'आवहाय डिभाइड आसाम 50-50 गोबां स्ल'गान होयोमोन बेजों लोगोसे मोदोम गंसे टेटु आखिनायजों लोगोसे गोबां माने बर'नि थाखाय नोंथांमोना जुजिबोदोंमोन सासे आबसु वर्कार हिसाबै दा थिग बेबायदिनो जों नुनो मोनदों जोंनि BTC आवहाय रिजनेल पार्टिया मोननै दङ BPF एन्ड UPPL नाथाय कन्ट्रोवर्सिखौ जों नुनो मोनदों UPPL आबो आबसुखौ UPPL आबो BPF खौ सोंखारियो BPF आबो UPPL सोंखारियो थिग बेबायदिनो आथिमंगलनि मुगायाव गोबां रायजोफोरा बुंनो मोनदों बर'आ इउनिटि गैया दा बेबायदिब्ला फैबाय थानाय समाव जोंनि बर' हारिफ्रा गेरेमसा महरै माबायदि जालांगोन नङा सोर बुंदों जों इउनिटि गैया इउनिटि दङ ओमफ्राय सोरबा जुदि हाब्रु सारलायब्लाबो अबे सैथो अबे असैथो बेखौ रायजो राजाया बिजिरनानै नायगोन जोङो प्रमद बर'जों एबसु मावदोंमोन प्रमद बर'आ बुंदोंमोन गाव खुनु दिन MLA मन्थ्रि जाया होनदों आलादा रायजो मोनखांबा गावनि सेवरागुरियाव थांनानै रायजो जाहैगोन बै समाव हाग्रामा महिलारि सारा होनदों सिफ जानो थाखायसो बे आन्दलन खालामदों खुनु पट्टे रायजो राजानि थाखाय आन्दलन खालामाखै दिनै हाग्रामा सार बुंनायासो जाफैबाय प्रमद बर'आ खुनु दिन इलेक्सन गेलेया होनदोंमोन प्रमद बर'आ बुंदोंमन आलादा रायजोखौ खानाय सिनजाब्लानो मोनो आबसु हिसाबै जों खानाय सिनजादों आंबो 6 बार खानाय सिनजादों दिनै जोंखौ प्रमद बर'आसो जोंखौ थगायफैबाय प्रमद बर'आ गावनि पलिटिकल स्वार्थनि थाखाय गावहा सिफ जानो थाखाय जोंखौ बाहायबाय आं बादि गोबां बर' सेंग्राफोरखौ बाहायबाय दिनै जायबो खर' लान्था लान्था सिनजाग्रा जायबो दिनै गामसा गाननानै राजा लामा जथेदोंमोन दिल्लीयाव आन्दलन खालामदोंमोन बिसोर अबाव दङ थां नोंथांमोना बिसोरजों सावरायहै बिथांमोना मेक्सिमाम बिपिएफआव दङ दिनै बिथांमोना प्रमद बर'जों जोगार जाबाय प्रमद बर' himself he think that after rain over umbrella is burden for everyone सोमावसार जोबखांनायनि उनाव आन्दलन जोबखांनायनि उनाव बे बर' सेंग्राफोरखौ प्रमद बर'आ जोगार जोब्बाय इउसलेस सानजोब्बाय दिनै प्रमद बर'आ पलिटिकल स्वार्थआ इसिप जानायनि थाखाय
बिथाङा दिनै बे सार्टखौ मावदों नोंथां आं लास्ट सोंथि खालामसोनो दा थिग बेबायदिनो जोंनि बर' हारियावहाय उपेन्द्रनाथ ब्रह्म होनोब्ला गासैबो दिनै मिथियो बुहुमावनो मिथियो मानो होनबा बे सासे दिनै जोंनि बर'फोरनि सासे फरायसा आफादनि फाउन्डारमोन बुंनाय बायदि मोनसे राव थायो इडुकेसन इज दि मस्ट प्रायरिटि थिग बेबायदिनो दिनै फरायसा आफाद माने मोनसे गियाननि आफाद नङा होनब्ला दा थिग बेबायदिनो दिनै नोंथाङाबो दिनै सासे आबसुनिफ्राय फैनानै दिनै पलिटिकेलाव जइन जाबाय थिग बेबायदिनो जों डे बाय डे साफा साफा बेबायदि दिनै जों जानायखौ नुदों बाट डाजन्ट मेटार बा बेनो जोंनि बुंनाया बेनो दिनै आं दिनै सासे आर'नाइ खौरांनि सासे दिनै खौरांगिरि जानानै आं नोंथांखौ गासैखौबो मोनसे कुइसन खालामनो सानो इउनिटि थायोब्ला इंराजजों लोगोसे मा चेन्जेसखौ लाबोनो हायो दिनै नोंथांमोनाबो बै समाव सानदोंमोन डिभाइड आसाम 50-50 होनदोंमोन बै बुस्थुखौ लाबोफिनोब्ला मा गावजों गाव एना एनि गोजान थानाया मोजां ना ज' जाफिननाया मोजां होनना नोंथाङा बुंदों समाव नङा रियेलिटि एन्ड साइन्टिफिक रियेलिटियाव थानो नांगौ मानसिफ्रा ड्रिमाव थानो नाङा साइन्टिफिक रियेलिटिया बेनो खैदिनमानावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ इउपिपिएल आरो बिपिएफ ज' जानांगौ होनदोंमोन हाग्रामा महिलारि सारा बुंदों नोंथांमोनहासो सरकारजों दङ नोंथांमोनहा गारनानै फैब्लानोथ' आंबो सापर्ट होगोन ना दुलाराय बर' फरायसा आफादा खुगायाव मोनसे बुङो मावो मोनसे इउपिपिएलफ्रा बिथांमोनहा जोंखौ लाफायाखै बिपिएफखौ लाफायाखै थांनाय बारावबो सरकार दादों 2020आव गोसो जायोबा इउपिपिएलआ लाफानो हायोमोन नङा होमबा खौसेखौ इउपिपिएलआसो लुगैयाखै नङा होमबा जिएसपिखौ लाफादों बिथांमोना बै समाव बिपिएफखौ लाफायाखै बिथांमोनहा ओंखायनो इउनिटिखौ इउपिपिएलआ लुगैया इउपिपिएलआ बिथांमोना लुबैया जोङो इउनिटिखौ बिपिएफआ लुबैयो दा दिनै जों इउनिटि जानो होनबालाय मा जानो एबसुआबा मा लुबैयो इउपिपिएलआबा मा लुबैयो ओंखायनो जोङो खौसेथि दङ आरो बेखौनो जुजिनांगोन राजखान्थि दोलोआ पलिटिकेल पार्टि हिसाबै जोङो इलेक्सन गेलेनो थाखाय आरो समाजाव गोजोन आरो समाजखौ जौगाहोनो थाखाय पलिटिकेल पार्टि नङा होमबा जों दिनै बिथां कास्टम बसुमतारिनिफ्राय जों गोबां बाथ्रा जों मिथिबाय दिनै बिथाङा सासे दिनै बिपिएफ अपोजिसन पार्टि एक्जिस्टिं हिसाबै बिथाङा दिनै इउथनि सेन्ट्रेलनि सासे दिनै भाइस प्रेसिडेन्ट महरै बिथाङा दिनै दङ आरो बिपिएफनि स्पक्स पार्सन हिसाबै दङ आरो बेजों लोगोसे सानसे समाव बिथाङाबो आबसुनि वार्कारमोन एक्टिभ वार्कारमोन दिनै बिथाङा गोबां बाथ्रा जोंनो फोरमायबाय ससियेल मिडियायावहाय दिनै फरायसा आफादनि माखासे थांखिया मामोन उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमाङा मामोन दिनै बिथाङा माखासे इउनिटिनि बाथ्रा बुंदों आरो माखासे दिनै बिथाङा बुंदों दिनै पलिटिकेल एंगलजों थांनायजों लोगोसे माबायदि जौगालांनाय बा माबायदि मावलांनांगौ हारिनि थाखाय माबायदि मावलांगौ दिनै बिथाङा बुंदों गासैबो दिनै वार्कार्स आबसु होनोबा आबसुआव एक्जिस्टिं थाबाय थाया सानसेबाबो प्लेटफर्माव लानो थाखाय बयहाबो मोनसे सम फैयो होनना बुंदों थिग बेबायदिनो बिथाङाबो बुंदों जों ससियेल मिडियानि गेजेरजों जों बर' हारिफ्रा गावजों गाव हाद्रि बाला बा हाब्रु बारा सारलायालासिनो जों माबायदि खौसेथियै जोङो इउनिटि थानांगौ होननानै जों दिनै बिथाङा फोरमायबाय थिग बेबायदिनो दिनै आं आर'नाइ खौरांनि खौरांगिरि जानानै दिनै आं बिथांजों गोबां माखासे मोगा मोगि लानानै आं गोबां दिनै बाथ्राफोर मिथिनो मोनबाय थिग बेबायदिनो आं नोंथांखौ लास्टलि आं दिनै नोंथांखौ थेंक इउ जोंनि आर'नाइ थेंक इउ स' माच